हाय लोगोफोर चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम लोगोसे खाथिनि गाथानि सावगारियाव थुनानै हो मानोना आंनि लेटेस्ट भिडिअ आपलोड खालामोब्ला नोंथाङा बे खौरांखौ बयनिख्रुइबो सिगां मोनगोन। Hello friends, good morning. This is Roman. Welcome to Technical Bodo YouTube channel. खुलुमबाय लोगोफोर, आंनि मुङा Roman Technical Bodo YouTube channel आं नोंथांखौ बरायबाय। Friends, आं नोंथांमोननो थांनाय सप्ताहाव मोनसे रादाय होदोंमोन, नोंथांमोननो मोनसे अनाउन्समेन्ट खालामदोंमोन जे आङो मोनफ्रोमबो सानडेयाव मोनसे स्पेशल भिडिअ लानानै फैगोन आरो बे स्पेशल भिडिअनि मुङा जागोन सानडे कमेन्ट बक्स। आरो बे सानडे कमेन्ट बक्स स्पेशल भिडिअ आङो नोंथांमोननि गासैनिखौबो नङाब्लाबो नोंथांमोननिनो गोबांनि कुइसनखौ आङो बेवहाय फिननाय होनो नाजागोन। फ्रेन्ड्स, दिनैनि भिडिअआबो सानडे कमेन्ट बक्स स्पेशल भिडिअफोरनिनो बे गिबि भिडिअ आरो बै गिबि भिडिअ आं नोंथांमोननि गासैनिखौबो नङाब्लाबो खायसे गोबांनिखौनो आं बेवहाय सोंथिनि फिननायखौ होनो नाजादों फ्रेन्ड्स। अब्ला फ्रेन्ड्स, आंनि बेबायदि स्पेशल भिडिअआ नेक्स्ट सानडेयावबो बा बेनि उनावबो सानडेयाव सानफ्रोमबो स्पेशल कमेन्ट बक्स भिडिअआ बेबायदिनो आपलोड जाबाय थागोन। नोंथाङाबो जुदि खायसे सोंथिफोर दङब्ला आंनि जायखिजाया भिडिअनि कमेन्ट बक्सआव नोंथाङा सोंथि सोंनो हागोन। नाथाय सोंथि सोंनो थाखाय नोंथाङा मोनसे रुल फल' खालामनो नांगोन। बे रुलानो जाहैबाय नोंथाङा सोंथिनि सिगाङाव बेबायदिहाय मोनसे लिरनो नांगोन, हेशटेग लिरनो नांगोन, जेरै हेशटेग रमेन बर' आस्क। बेनि उनाव नोंथाङा सोंथिखौ लिरगोन। जायखिजाया नोंथाङा सोंथि लिरनो गोनांब्ला बे सोंथिखौ लिरनानै नोंथाङा कमेन्ट्स खालामनानै होयोब्लानो आं बे सोंथिखौ मोनगोन आरो बेनि उनाव नोंथांमोननो बेनि उननि भिडिअआव मोनफ्रोमबो सानडेआव आं बेबायदिनो स्पेशल भिडिअ लानानै फैगोन आरो बे स्पेशल भिडिअ नोंथांमोननि आङो सोंथिनि फिननायखौ होनो नाजागोन। अब्ला फैदो लोगोफोर, जों जागायदिनि। लेट्स गेट स्टार्टेड। थ' फ्रेन्ड्स, गिबि सोंथिखौ जों लानोसै। गिबि सोंथिखौ सोंदो जायख्लंआ सोंदों, आदानिसिम मोनसे खावलायनाय, गाज्रि मोनाब्ला हायोब्ला आदाया नोंथांनि चेनेलखौ हिन्दीआव खालामनो नाजा, जाहाथे बेखौ एबा बर' हारिनि डिटेल्सखौ मिथिनो हायो। बेयो नोंथांनिबो मुलाम्फा जागोन, जोंनिबो जागोन। नोंथांनि सुबुरुननि थाखाय निस्सय आङो बेबायदिनो गुबुन मोनसे चेनेल दिहुननानै बै चेनेलाव आङो हिन्दीयै बुंनो नाजागोन। साबायखर थाबाय। नैथि सोंथिखौ सोंहरदों मिजिं बसुमतारी बिथाङा, माथो भिडिअखौ गोलाव होयोब्ला मानो आपल'डिं जाबाय थायो? थ' फ्रेन्ड्स, नोंथाङा बेखौ मोजां मिथिनाया मोजां। नोंथांनि भिडिअआ जेसेबांनो गोलाव जागोन अब्ला नोंथांनि एमबिआबो बांसिन जागोन। थ' जेसेबांनो एमबिआ बांसिन जायो एसेबांनो मा जायो, आपल'डिं जानायाव बेयो सम लायो। नोंथाङा बेखौ जेबो सिन्था खालामनो नाङा। बे नोंथांनियावल'सो जाया, बे जोंनि भिडिअखौ जेब्ला जों आपल'ड खालामो अब्लाबो जोंनियावबो बेबायदिनो जायो। थ' बेबायदि जानायनि कारना जाहैबाय इउटुबाव मोनसे खामानिया सोलियो। जेब्ला नोंथाङा भिडिअ आपल'ड खालामो अब्ला बै भिडिअखौ मा खालामो, इउटुबा बेखौ मा खालामो, प्रसेसिं खालामो। मानो प्रसेसिं खालामो? प्रसेसिं खालामनायनि ओंथिया जाहैबाय जे नोंथाङा गुबुननि भिडिअखौ बेयाव डाइरेक्ट आपल'ड खालामदों नामा बा बेबायदि कपि खालामनायखौ एक्जेक्टलि डिटेक्ट खालामनो थाखाय मा जायो, इउटुबनि जिथु एलगरिथमा मा खालामो, बेखौ जेब्लाबो प्रसेस खालामो। थ' अब्ला नोंथाङा नोंथांनि सोंथिनि फिननायखौ मोनबाय होननानै आसा खालामो। बेनि थामथि कुइसना जाहैबाय लक्ष्मी काउन्टार। बिथाङा सोंदों, आदा इउटुबाव गुबुनफोरा साबस्क्राइब खालामब्ला आं जानाय मुलाम्फाखौ बोरै मोनगोन आरो बहा जमा जायो? बे मुलाम्फाखौ बोरै दिहुननो हायो? मोनसे भिडिअ बानायलाय। थ' थेंक इउ स' माच आंखौ साजेस्ट खालामनायनि थाखाय। थ' फ्रेन्ड्स, आङो बेनि सायाव मोनसे भिडिअ बानायगोन। आङो इयुनाव भिडिअ बानायनो नाजागोन। नोंथाङा आंनि आपल'ड जानाय भिडिअखौ नायबाय था, नोंथाङा आंनि मोनसे नटिफिकेसन मोनगोन, अब्लानो नोंथाङा बे भिडिअखौ नायना लाबानो जाबाय। ब्रैथि कुइसना जाहैबाय अनसुला ब्रह्मआ सोंदों। बिथाङा लिरहरदों, थेंक इउ भेरि स' माच ब्रादार। थ' साबायखर थाबाय अनसुला ब्रह्मनिसिम। बेनि उनाव बाथि सोंथिया जाहैबाय बि बोहैथिया सोंदों, भइसखौ मानो इक' खालामो आदाया? बेजों लोब्बा थानाय मोनसे कुइसन सोंदों बिनेश्वर मुसाहारि बिथाङा, जे भइसनि इक'आ एसे बांद्राय जादों आदा, मोजां खोनाया। थ' साबायखर थाबाय आंखौ नोंथांमोना रेक्टिफाइ खालामनायनि थाखाय। थ' नोंथांमोननि बे साजेसनखौ आं जोबोद बेसेन होयो। मानोना नोंथांमोनासो आंनि चेनेलनि मोजां गाज्रिखौ नोंथांमोना आंखौ आसि दिन्थिनानै होदों। जोबोद साबायखर थाबाय बिथांमोननिसिम। आं इयुनाव रियेलि आं इक' होनो नाजानाय नङा, आं इक' होनायखौ खमायलांसिगोन। थ' साबायखर थाबाय। बेनि उनाव निजोम नार्जारि बिथाङा लिरहरदों, नाइस आदा। थ' थेंक इउ स' माच निजोम नार्जारि।
बेनि नेक्स्ट सोंथिया जाहैबाय बेखौ बलराम बसुमतारिया सोंदों हेलो आदा जायखिजाया मबाइलावनो खुलिनो हागोन ना हाया जे फेसबुक पेजखौ जायखिजाया मबाइलावनो खुलिनो हागोन ना हाया होननानै सोंहरदों तो फ्रेंड्स बलराम बसुमतारिनिसिम आंनि फिननाया बेयो जे बेखौ जायखिजाया मबाइलावनो खुलिनो हायो नोंथांनि मबाइला स्मार्टफन जायोब्लानो जाबाय स्मार्टफनाव जों जायखिजाया मबाइलावनो मा खालामनो हायो फेसबुक पेजखौ जोङो बानायनो हायो बेनि उनाव सोंदों नाथाय खुलिनायनि उनाव मानिया बबाव हाबगोन आरो माहाय हाबगोन बेफोरखौ भिडिअ खालामनानै थाबैनो हगारदो आदा तो फ्रेंड्स नोंथाङा बे भिडिअखौ नायनानै लादो आं बेनि सायाव मोनसे भिडिअ बानायखांबाय माबोरैहाय फेसबुकआ जोंनो फैसाखौ होयो माबायदि आरजिनाय जायो आरो बबाव हाबो बेनि गासैबो डिटेल्सखौ फोरमायना आं नोंथांमोननो मोनसे भिडिअ आपल'ड खालामनानै होबाय नोंथाङा बेवहाय थांनानै नायहैबानो जाबाय बेनि उनाव टेक्निकल महिसाबो सोंदों मानि अर्नखौ माबोरै खालामगोन आरो माबोरै अर्निंखौ नायनो हागोन तो फ्रेंड्स आं बेनि सायाव मोनसे भिडिअ बानायखांबाय तो नोंथाङा आंनि चेनेलनि नैबे डिसक्रिप्शननि सिङाव थांनानै बे भिडिअखौ नोंथाङा नायहैनो हागोन बेनि नेक्स्ट सोंथिखौ सोंदों निक'दिन नार्जारिया सोंदों जे थाम्बनेल बानायनायाव फेसबुक एकाउन्ट कानेक्टेड खालामनांगोन नामा नोंथाङा जुदि नोंथांनि कम्पिउटाराव थाम्बनेल बानायनायनि मोनसे वेबसाइटआव जुदि नोंथाङा बानायहैयो अब्ला बेवहाय नोंथांनि जायखिजाया मोनसे एकाउन्ट जीमेल एकाउन्ट बा नङाब्ला नोंसोरनि फेसबुकनि जितु जीमेल एकाउन्टखौ बेवहाय कानेक्ट खालामनो गोनांबो जायो नोंथाङा जुदि बेखौ मबाइलाव बानायोब्ला बेबायदि जेबो फेसबुक एकाउन्ट बा जीमेल एकाउन्टखौ लिंक खालामनायनि जेबो गोनांथि गैया बेनि उनाव सु स्वर्गियारि बिथाङा लिरदों पेजखौ बोरै खुलिनो आदा तो फ्रेंड्स आङो पेजखौ माबोरै खुलिनाय जायो फेसबुक पेजखौ माबोरै खुलिनाय जायो बेनि सायाव मोनसे आं भिडिअ बानायखांबाय तो नोंथाङा आंनि नैबे भिडिअनि डिसक्रिप्शनाव बे भिडिअनि लिंकखौ मोनगोन नोंथाङा बेवहाय थुनानै नायहैब्लानो नोंथाङा बेखौ नुनो मोनगोन बेनि उनाव बलराम बसुमतारी बिथाङा आंनिसिम मोनसे कुवेश्चन बा नों मोनसे सोंथि सोंहरदो बे जाबाय फेसबुक पेजाव भिडिअखौ माबायदि नागार हरदों ब्र अननानै खोन्थाहरदो तो फ्रेंड्स बेनि सायाव आं दासिमबो भिडिअ बानायनाय जायाखै आं रियेलि बेनि साननैसोनि उनाव बेनि सायाव भिडिअ बानायगोन जोङो रियेलि जों माबोरै फेसबुक पेजाव माबोरै जों भिडिअखौ हगारनो हायो माबोरै खालामब्ला जोंनि भिडिअआ बेवहाय आपल'ड जायो बेनि सायाव आं थाबैनो नोंथांमोननि थाखाय मोनसे भिडिअ बानायगोन नोंथाङा आंनि चेनेलखौल' नायबाय था बेनि उनाव सादिन मुसाहारि बिथाङा सोंहरदों आदा गावनि फेसबुकआव जायखिजाया हगारनायखौ गुबुन मोनसे फेसबुकआ सेभ लाखिनो हायो ना हाया माबोरै खालामगोन हागोन ना हाया खोन्थाहरदो बेबायदि सोंहरदों तो बिथाङा सोंहरदो जे मोनसे फेसबुकआव थानाय जायखिजाया भिडिअ बा जायखिजाया मोनसे कन्टेन्टखौ गुबुन मोनसे फेसबुकआव जे सेभ खालामनो हागोन ना हाया तो बेखौ हायो हानायनि बेबस्था दङ तो फ्रेंड्स आं दासिमबो बेबायदि भिडिअ बानायफेराखै तो उननि भिडिअनि सायाव आं बानायोब्ला नोंथाङा बेखौ खबर मोनगोन नोंथाङा आंनि भिडिअखौ नायबाय था बेनि नेक्स्ट कुइसनखौ सोंदों बड'सा बरगयारि सोंदों जोबोर मोजां भिडिअ आदा अननानै आदा मोनसे भिडिअ बानायलाय आदा जिअ डाटाखौ माबोरैहाय लोगोनिसिम एबा गुबुनसिम ट्रान्सफार खालामो आदा तो साबायखर थाबाय थेंक यू सो माच बड'सा बरगयारि नों डाटाखौ जों ट्रान्सफार खालामनो हानायनि बेबस्था दङ तो फ्रेंड्स बेनि सायाव आं उनाव भिडिअ बानायगोन नोंथाङा बेखौ नायबाय था बेनि नेक्स्ट सोंथिखौ सोंदों इउनिटि क्रेडिटार सोंदों इन्डिया माथो दाबो लिस्टआवनो गैया तो बे सोंथिया मा फेसबुकनि जितु मनिटाइजेशन प्रग्राम जितु फेसबुक वाट्स होननाय मोनसे प्रग्राम लन्च जाबाय बे लन्च जानायाव इन्डिया बेनि लिस्टआव गैया तो फ्रेंड्स थाबैनो बेनि उननि मान्थ बा बेनि उनाव जोंनि इन्डियायावबो बे मोनसे प्रग्रामा लन्च जागोन तो नोंथाङा साननैसो धैर्य हम बेनि नेक्स्ट सोंथिखौ सोंदों जियास नार्जारि बिथाङा सोंदों जोबोद मोजां जादों नोंथाङा माखासे आदबखौ मोनथिहोनायनि थाखाय आं माखासे गोनां आयदाफोरखौ नोंथांनाव सोंनोसो हास्थायबावदों तो साबायखर थाबाय आंखौ थुलुंगा होनायनि थाखाय आं बेबायदिनो नोंथांमोननि थाखाय खायसे आदब खायदा दिन्थिनाय खायसे भिडिअखौ नोंथांमोननि थाखाय आङो आपल'ड खालामलांबाय थागोन बेनि उनाव गपाल दैमारि बिथाङा लिरदों थेंक्स नोंथां आंबो काइन मास्टार इउज खालामो नाथाय बेफोरखौ आं मोनथियामोन तो साबायखर थाबाय आंनि भिडिअआ रियेलि नोंथांखौ जुदि हेल्प खालामनो हादोंब्ला आंनि साननाया जाफुंगोन होननानै आङो मिजिंथिबाय तो फ्रेंड्स आं बेबायदिनो काइन मास्टाराव रियेलि जोङो मा आदब खायदाखौ जों बाहायनो हायो बा काइन मास्टाराव जोङो माबोरैहाय एडिटिं खालामो बेनि सायाव आं मोनसे गुवारै मोनसे दिन्थिनाय भिडिअ बानायबावगोन नोंथाङा आंनि चेनेलनि भिडिअखौ नायबाय था बेनि उनाव नेक्स्ट सोंथिखौ सोंदों जेबि प्रडाक्शन निफ्राय सोंदों जे फेसबुकआव माबायदि फल' मोननो हागोन ब्र बेबायदि सोंदों तो फ्रेंड्स जोङो फेसबुकआव फल'वार्स मोननायनि खोथाया जोबोद इजि नोंथाङा नोंथांनि फेसबुकनि पेजाव मोजां भिडिअ नोंथाङा आपल'ड खालामनो नांगोन अब्लासो नोंथांनि भिडिअखौ मोजां मोननानै नायग्राफोरा मा खालामगोन नोंथांनि पेजखौ बेखौ फल' खालामगोन आरो बेनि अनगायैबो नोंथाङा मा खालामनो हायो बेवहाय मोनसे अपसन दङ जे इनभाइट फ्रेन्ड्स
That means नोंथाङा खायसे फ्रेन्ड्सफोरखौ नोंथांनि पेजखौ लाइक खालामनो मा नोंथाङा इनभाइट खालामहरनो हायो नोंथाङा बेवहाय थांनाब्ला नोंथाङा बेखौ इनभाइट खालामनो हायो बेनि उनाव अगेन जेबी प्रडाक्शननिफ्रायनो सोंनाय जादों बे कुवेसनखौ मालायनि भिडिअखौ पस्ट खालामब्ला जागोन ना जाया ब्र' बेनि ओंथिया जे जोंनि फेसबुक पेजाव गुबुननि भिडिअखौ जोङो आपल'ड खालामनो हागोन ना हाया अके फ्रेन्ड्स जों हायो नाथाय आं नोंथांखौ साजेस्ट खालामो रिक्वेस्ट खालामो नोंथाङा प्लिज मालायनि भिडिअखौ आपल'ड खालामियानो मोजां नोंथाङा हमनानै लाबाय जायखिजाया मोनसे गुबुननि भिडिअखौ आपल'ड खालामबाय नाथाय बै भिडिअ बा बै कन्टेन्टनि जाय अनार जाय क्रिएटर बिथाङा नोंथांनि जुदि भिडिअखौ क्लेम खालामोब्ला नोंथांनि बे भिडिअ मा जागोन उनावहाय टेक डाउन जागोन बे नोंथांनि पेजनिफ्राय बै भिडिअखौ नोंथाङा बोख्लायनो गोनां जागोन थ' बेखायनो नोंथाङा बेटार गावनि क्रिएशनजों नोंथाङा भिडिअखौ बानाय आरो नोंथाङा बेवहाय आपल'ड खालाम थ' बेखायनोथ' जों मा बुङो फेसबुकनि जिथु टार्मिनलजियाव नोंथांखौ मा बुङो क्रिएटर बुङो क्रिएटर ओंथिया नोंथाङा माबा मोनसे गोदान गावनो सोरजियो बेखौसो बुंनाय जायो बेनि उनाव जेएम क्रिएशना आंखौ बुंहरदो सार अन्नानै आंनो फन हरो जेन गोनांथि जादों बिथाङा गावनि नाम्बारखौबो लिरहरदों 9491823330 थ' फ्रेन्ड जेएम क्रिएशन आं नोंथांनिसिम मोनसे मेसेज हरबाय बे नाम्बाराव आङो मेसेज हरदों जुदि मोनदोंब्ला नोंथाङा प्लिज आंखौ कन्टेक्ट खालामनो हायो थ' आङो नोंथांनि कलखौ रिसिभ खालामनो थाखाय आं रेडि दङ बेनि उनाव गपाल दैमारि बिथाङा मोनसे सोंथि सोंहरदो नोंथाङा अन्नानै डाबल रल भिडिअ बानायनो हागोन ना हाया हायोब्ला बानायना होदो थ' साबायखर नोंथां जोङो डाबल रल खालामनाय भिडिअ बानायनो हायो डाबल रल खालामनो हायो जों जोबोद इजि बेयो थ' नोंथाङा आंनि चेनेलखौल' नायबाय था उनाव आं बेनि सायाव मोनसे भिडिअ बानायनो आपल'ड खालामगोन बेनि उनाव एगेन गपाल दैमारि बिथाङा सोंबावदों जे नोंथांखौ मोनसे खावलायनाय नोंथाङा इउक' बेंकआव मबाइल नाम्बार माबोरै लिंक खालामहरनानै मोनसे भिडिअ खालामो थ' आं बेनि सायाव भिडिअ बानायफेराखै थ' निस्सय आङो इयुनाव नोंथांनि बे सोंथिनि फिननायखौ लानानै आं मोनसे भिडिअ बानायनो नाजागोन नोंथाङा आंनि चेनेलनि भिडिअखौल' नायबाय था थ' साबायखर थाबाय गासैनिसिमबो थ' गासैबो सोंथिखौ आङो फिननाय होनो हायाखैब्लाबो नोंथांनि गोबांखौनो फिननायखौ होबाय थ' फ्रेन्ड्स बेबायदिनो आङो सानडे खालि स्पेशल मोनसे भिडिअ लानानै फैगोन आरो बे भिडिअखौ नोंथाङा मोनथिखाबाय सानडे कमेन्ट बक्स होननानै मुं दोननाय जादों आरो बे सानडे कमेन्ट बक्सआव नोंथांमोननि गोबांनिनो सोंथिनि फिननायखौ आं होनो नाजागोन थ' फ्रेन्ड्स नोंथाङा उननि सानडे कमेन्ट बक्सआव नोंथांनि सोंथिखौ फिननाय होजानो थाखाय नोंथाङा सोंथि लिरनायनि आगोल मोनसे रुलखौ फल' खालामनांगोन बे जाबाय नोंथाङा लिरनांगोन हेशटेग लिरनांगोन हेशटेग रमेन बर' आस्क बेनि उनाव नोंथांनि जायखिजाया कुइसनखौ नोंथाङा लिरनानै हर अब्लानो नोंथांनि कुइसनखौ आं मोनगोन बेनि उनाव आं नोंथांनि कुइसननि आन्सारखौ नेक्स्ट सानडेनि कमेन्ट बक्सआव होनो नाजागोन थ' रोजा रोजा साबायखर थाबाय आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय थ' फ्रेन्ड जोबथारनायाव अननाय मोजां मोननाय आरो सिबिनायखौ गासैनिसिमबो बावहरनानै आंनि भिडिअखौ दिनै एसेयावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों हेभ ए नाइस डे